गाइस जों मोनसे जायगायाव फैदोंमोन आरोना दा बेफोर जायगायाव फैनायनि इन्टारेस्टआनो बेलेग नै आदा जांदों बेफोराव नाय दैया ओरैबायदि साफा हाजोआव नाय बरिया बेफोरबायदि जायगानि इन्टारेस्ट माने फिलिंआनो ओरैबायदि मोजां फिलिं बेफोरबायदि नाय गाइस बरिया बेफोरबायदि बेफोरबायदि फिलिंखौ लानांगौ लोगोफोर बेजराव गुथु बेवहाय एसे गोथौ माथो औ लोगोफोर नायदो बेफोरबायदि इन्टारेस्टखौ लानांगौ बेफोरबायदिनो गाइस नाय बै जा गोजौआव माबा दं ओमफ्राय बै गोजौआव वाटारफल दं मोनसे बेयाव जों थांनो जानाय नंला मानोना बिजा जोंहा थांनो इसेबां टाइम गैया आरोना आरो बेवहाय नै दिंखिया भाजा दिंखिया दं बेवहाय जाग्रा दिंखियाबो दं आरो जायै दिंखियाबो दं बिजाब फैनाय लामा बिजाबो दैया ना हाजोनिफ्राय फैनाय दैफ्रानो बिराद गोजोन जायो दै गोजों साफा जायो जानो दिंखियाफोरा गाइस नायदो अन्थाइ मोजां अन्थाइ थायोलै बेवहाय साफा अन्थाइ थाथारो बिदियाव बरिया बेफोरबायदि इन्टारेस्टखौ लाबा मोजां नायदो आसा दुगैनो होननादो दै मोजांखौ नुना साफाखौ नुना लोगोफोर नायलाय मजा गासैबो जोबोद मोजां नाङो आरोना बेफोरबायदि जायगायाव गाइस बेनो नै बे जायगाया जों बै जा दालां दं बे दालांजोंनो बिजानि बेवहाय बै जा वाटारफल दं बै गोजौआव वाटारफल दं बेनिफ्राय फैयो बेफोर दैया बिजानिफ्राय फैयो नै बेखौ सिपिलांस होनना बुङो आरोना नङा सिपिलांस नङा लांसमेपि होनना बुङो बे दैमानि नामखौ जोबोद मोजां दै दैया साफा बहुत बरिया थोद जाम्बा रेकर्ड जाजोब्बायना बेवहाय नों मा होनदो नायदो दुगैनोसो लुबैबाय गाइस बयबो अननानै सापर्ट खालामलायदो गोदानसो क्रिएटरा गोदान माने जोबोद फुरना आङो थेवबो माने भिडिअखौ आपलोड खालामा आरो एसां एक्सपिरियेन्सबो गैयि बायदि जालांबाय 2018निफ्रायनो आं इउटुब सालायदोंमोन 2018निफ्राय सालाय साक्सेस भिउ फैयैखायनो आं माने एसे बानाय टाइप जालांनानै बिदिनो माने भिडिअ बानायनाया खम जालांबाय मालाबा गोसो जाबासो बानायो आरो गोसो जायाबा एसां बानायबांला आरोना भिडिअखौ एसां इन्ट्रेस्ट जाबाङा थेवबो दा नाजागासिनो दङ एसे आरोबाव इउटुबाव फैनो थाखाय मानोना माखासे खामानिफ्रा खमिलांबाय दा माने एसे फ्रियाव दं बेखायनो फ्रियाव थास्लाय माने भिडिअखौनो एसे बानायना गावखौनो बिजि खालामना दोननो बेखौ सानगासिनो दं आरोना माबा मोनसे खामानि इउटुबावथ' मोनसे खामानि ना इउटुब भिडिअ बानायनायाबो बेखायनो माने दा नोंथांमोननो रेगुलार होनो थाखाय माने बे ससेया दुगैबायानो आंबो बेबायदिनो खनसे ट्राइ खालामना नायनोसै
जोबोद मोजां बेफोरबायदियाव दुगैनो दायो आयो ओंखारना नायनो वाटरप्रूफ वाले उफ वाटरप्रूफ अभी हम लोग नहा रहे हैं नदी में Woi, mobilnya dia menang baik waterproof nongah. Iya. Hai, ligupur. Hai. Ah. Purian nang đứng lấy. Ôi. Purian nang. Ui. Au. Trời, không ai đi vậy. Không ai đi vậy lại. Ơi. Không ai đi vậy lại. Ơi. Net. Beng nang đứng dah. Burian baik engkar baik. Hah? Gızang bra बेवहाय माबाना नायलाय बै सासेया आंबो बेबायदिनो खालामट्राय नायनि नायदोंमोन उफ mana दै सिङाव खर'खौ माबा ओरै हिलायनाङा नङाबा दैया खोमायाव माने गासिबो हाबजोबो अभी थोबलो नांगोन जा बाबा थय खोमाया हाबदों बैया सासे मोसौ फैदों बैजा ओमफ्राय सासेया मोसौआ लोखि नालाय बेखायनो जा बाबा जा होननानै जोबोद इन्टारेस्ट ना बेफोरबायदि इन्टारेस्टखौ लानांगौ गाइस मोजां नांदोंना नोंथां बेवहाय माबायदि मोजां नांदों बेखौलाय एसे माबायदि मोजां नांदों मोजाङानो जायगाया जोबोद मोजां ना बेरायनो फै नोंथांमोनाबो बेयाव मा जायगा होनदोंमोन बेखौ लांसुमेपि लांसुमेपि कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि लांसुमेपि होननाय जायगायाव दङ बियो अ दै गौराथ' नङा बेयो दै गौराया गोजौआवसो दङ बै गोजौआव बेनिफ्राय फैयो आरोना दैया जों गोजौ नालाय ओंखायनो थांथ'ला आरोना जाय आलासि जानो फैदोंमोन जों ओमफ्राय जों बेवहायनो बै जेरावनो आलासि दं कार्बि आलासि दं बेनिफ्रायनो जों माने दसे सम आरोना माबा गरम नांनायखाय दंखल गैखाया बे जेराव दैफोरजों बेखायनो माबायावनो दुगैहैनो होननानै नोंसोर फैनाय जाबाय आं गाइस बैनो आरोना बै दालाङा बेजानो ओरै फैदों जों ओरै न'निफ्राय ओरै फैदों दा ओरै फैदों गाइस दा लामाखौ दसे दिन्थिलांगोन लामाखौ दसे सम दिन्थिलांगोन माबोरै बेनो थांफिनगोन जों दे गाइस होमबा